मबाइल बुख्रुबदों दा जोंनि बर' हारिनि ट्राइबेल बा बर' हारिनि रायजो राजाफोरखौसो इभिक्सन खालामनायावसो नाम्बार 1 जानानै दं नङा होमबा इभिक्सनासो बिथांमोनना जे मेन जानानै फैबाय जे भुलखौ दिन्थिनानै जे बानायोब्लाबो जे जोंनि दानि समाजावहाय जे वान साइड भिडिअ बानायो होननानै बुंजायो नङा होमबा नोंथांमोन गोरोन्थि सैथोखौ लानानै बानायब्लाबो बेबायदि होनजायो आरोखि दा नोंथांमोन बियो मोनसे जोंनि समाजाव भाइरास जानानै थाबाय भाइरास होननांगोन नोंथांमोन बेखौ हेल' नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ फिन खेबसे बयखौ बरायहरनाय थाबाय रायजो राजा नोंथांमोन जे नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै जे एसेब्लाबो मोनथिबाय जे आं मानि सायाव बे भिडिअखौ लाबोदों बिराद दुखुनांथाव जे जाथाय जे जोंनि बर' हारियाव जाबोगासिनो दं नोंथांमोन जे नोंथांमोन मैयाहाय जे जाथाय जालांबाय मोनसे जे उदालगुरि सान्तिपुर खलबारि बे हादान ओनसोलखौहाय जोंनि दानि बिटिआर सरखार जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट जे आसाम सरखार आइलिगेल इनक्रोचमेन्ट जे दखल खालामनानै थानाय बिथांमोनखौ दखल खालामदों होननानै जे बिथांमोनखौ जे इभिक्सन खालामबाय जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरखौ जा ट्राइबेलफोरखौ इन्डिजिनियास आसामनि थागिबि नर्थ इस्टनिनो थागिबि नर्थ इस्टनि लार्जेस्ट ट्राइबेल पपुलेसन गोनां जोंनि बर' ट्राइब बर' हारिनि जे रायजो राजा बिथांमोना दिनै हादानखौ जे गारनांगौ जाबाय दा नोंथांमोन आं बे भिडिअनि सिगां नैबे फंसे बाथ्राखौ बुंनो सानदों जे मोनसे भिडिअ जे मोजां भिडिअखौ जे दिन्थिनानै जे भुलखौ दिन्थिनानै जे बानायोब्लाबो जे जोंनि दानि समाजावहाय जे वान साइड भिडिअ बानायो होननानै बुंजायो नङा होमबा नोंथांमोन गोरोन्थि सैथोखौ लानानै बानायब्लाबो बेबायदि होनजायो आरोखि दा नोंथांमोन बियो मोनसे जोंनि समाजाव भाइरास जानानै थाबाय भाइरास होननांगोन नोंथांमोन बेखौ सैथोखौहाय बानायब्लाबो बेबायदि आरोखि दा नोंथांमोन बे भिडिअखौ आं सैथोजों बानायगोन जे रावनिबो सापर्टजों बानायाखै सैथोजों बानायगोन जेखौ भुल नुदों जेखौ गोरोन्थि नुदों जे बेखौ आसि थुनानै बुंगोन आरोखि नोंथांमोन जे जोंहाबो मोन्थाय दं नङा होमबा भुलखौहाय जे आसि थुनानै बुंनायनि मोन्थाय दं बयबो रायजो राजाफ्रा नङा होमबा नोंथांमोन दा नोंथांमोन गुबै खोथायाव फैदो 2006 फरेस्ट डुवेलार एक्ट दा बिनि बायदिब्ला जायफोर जे हादान ओनसोलाव बा हाग्रा ओनसोलाव 2006 नि सिगां बा 2006 बे समाव जे बिथांमोना जे हाग्रा ओनसोलाव हादान सिफायनानै रायजो जादोंमोन जिउ खुंबोदोंमोन जे बिथांमोना हा मोनगोन नङा होमबा बिथांमोननो हा होनाय जागोन दा बियो मोनसे आयेन बानायखानाय दा ट्राइबेलफोरनि 6 सिडिउलनि थाखाय दा जे बिथांमोना आइलिगेल बा इनक्रोचमेन्ट जे खालामनानै जे हादानाव थादोंमोन जोंनि बर' हारिनि रायजो राजा बिथांमोना जे हादानाव जे रायजो जादोंमोन दा नोंथांमोन नैबे मोनसे आरोखि दुखुनांथाव जाथाय जादों आरोखि नैबे मोनसेखौ आं बुंगोन आरोखि आसि थुनानै नोंथांमोन जोंनि बर' बिमाखौहाय जे बेफोरबायदि गाग्लोबनो मोनामोन आरोखि गाग्लोबनो नाङामोन हिनजाव मानसि जे बर'खौहाय जोंनि आसाम सरकारनि फरेस्ट जे बिथांमोना जे बिटिआरनि फरेस्टनि मावथि हान्जा बिथांमोना जोंनि बर' बिमाखौहाय जे आखाय होदों मबाइल थबाइल बुख्रुबनानै होजोबदोंनो आरो बिखुङाव बुदों लावथिजों दा आखाय होदों जोंनि बर' बिमाखौ दा बियो बिराद दुखुनांथाव जाथाय आरोखि नोंथांमोन जे दुखुनांथाव बेयो मोनसे जोंनि बर' बिमाखौ बेबायदि जे आखाय होबाय हिनजाव माहारिखौ बिमा माहारिखौ जे बेबायदि जे आखाय होबाय नोंथांमोन बेयो 100% भुल जादों आरोखि आइलिगेल इनक्रोचमेन्ट जायफ्रा जे थादों जा बिसोरखौ सिगां नटिस होनांगौ नङा होमबा नटिसथ' होखानांगोन गभर्नमेन्टआ आरो बिथांमोनखौहाय जे जायगा नागारनानै थांनायनि थाखाय एसे एनै सम होनांगोन बिथांमोना जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोर गोरिब न'खरनि बन फाननानै जाग्रा बन सिनानै जाग्रा खस्थ' मावनानै जाग्रा हादानाव थाग्रा सोरहाबा हा दङ सोरहाबा हा गैया बेफोरो जे थानो हागौ नङा होमबा बेफोरा थाखायो समाजावहाय सोरहाबा हाया गैजाया दासिमबो दं आरोखि जोंनि समाजावहाय दा दुखुनांथाव बाथ्राया बेसो जे जोंनि बर' बिमाखौहाय जे बेफोरबायदि जे आखाय होबाय इभिक्सन खालामनाय टाइमाव बेयो 100% गोरोन्थि जादों आरो जे बिथांमोना जे इभिक्सन खालामनो हायोब्ला जोंनि ट्राइबेलफोरखौ नङा होमबा इभिक्सन खालामनो हायोब्ला हादाननि रायजो राजाफोरखौ इभिक्सन खालामनो हायोब्ला बाट फरेस्ट सान्थ्रि हान्जाफोराहाय दाख्लि जानानै थांनाय जे कुसुगाव जे रायमना ओनसोलनि जे दुमब्रुगुरि गामियाव जे सासे सिख्ला उन्दै फरायसाया जे गाथार जादोंमोन मैदेरजों जे मैदेरा जे न'आव फैनानै
बिफा आरो फिसाजोखौ जे गाग्लोबदोंमोन, बे गाग्लोबनायाव जे फिसाजो जे उन्दै जे कलेजाव फरायनाय फार्स्ट इयार, दा बिथाङा जे बथिरा जिउ गोमालांबाय, जे मैदेरनि गाग्लोबनायाव जे बिथाङा जिउ गोमानो गोनां जाबाय। दा बेफोरखौहाय सुस्रांनांगौनि, दा बेफोरखौहाय फोसाबनांगौनि जोंनि सरकारा दा बेखौसो थांखि लानांगौ आरोखि। सलारनि बेबस्था लानांगौ। दा बेफोर मानि थाखाय जादों, दा बेफोरनि समस्याखौसो जोंनि सरकारा दा सुस्रांग्रोनांगौ आरोखि। बेफोरनि थासारिखौसो दा सुस्रांनांगौ। मा राहा लायोबा थाबैनो बेफोर समस्याया जोबगोन, दा बेखौसो जोंनि सरकारा नायनांगौ आरोखि। आरोबाव नोंथांमोन, जे मैदेरजों गाथार जानाया सानै साथामल' नङा, गोबां जे मैदेरजों गाथार जाबाय नोंथांमोन, गोबां जोंनि बर'आनो बेफोरबायदि जिब जुनारफोरजों जे गाग्लोबनानै जे जिउ खोमानो गोनां जानांबाय, गोबां दं नङा होमबा नोंथांमोन, गोबां जाबाय। दा बेफोर थासारिखौ थाबैनो सुस्रांनांगौ, सलारनि बेबस्था लानांगौ। दा मेन खामानिया, जोंनि सरकारनि मेन खामानिया बेसो आरोखि। दा बिसोरो जिब जुनार बुजिनो रोङा, रायज्लायनो रोङा, जिब जुनारसो बिसोर। दा बेफोरनि सुस्रांनांगौ हाबाफारिखौ थाबैनो राहा लानांगौ आरोखि सरकारा, दा बेसो आरोखि। दा जोंनि बर' हारिनि ट्राइबेल बा बर' हारिनि रायजो राजाफोरखौसो इभिकसन खालामनायावसो नाम्बार 1 जानानै दं, नङा होमबा। इभिकसनासो बिथांमोना जे मेन जानानै फैबाय। दा नोंथांमोन बिदिखौ आं बारा गोबाव लाबोनो सानाखै। दा बेफोरनि बेबस्थाखौ, बेफोरनि जेंनाखौ थाबैनो सुस्रांना होनांगौ जोंनि सरकारा आरोखि। जे गिथाव बाथाव रायजो जानाय, नङा होमबा, जे गिनांगौ एक्सिडेन्ट मा समाव मा जागोन जे बुंनो हाया, बेफोरनि जेंनाखौ थाबैनो सुस्रांना होनांगौ जोंनि सरकारा आरोखि। दा जोंनि सरकारखौ इभिकसन खालामनायावसो गोसो होनाय नुनो मोनदों आरोखि। दा नोंथांमोन, जोबनायाव आं नैबे फंसे बाथ्राखौ बुंनो सानदों आरोखि। जा आइलिगेल इनक्रचमेन्ट, जे दखल खालामनायखौ जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्राल' खालामाखै, जोंनि ट्राइबेलफ्राल' खालामाखै नोंथांमोन, गुबुन जाथिबो दं, गुबुन हारिबो दं, दिनै बेफोरखौहाय इभिकसनखौनो खालामाखै। बांलादेशनिफ्राय जे बांलादेशि गोबां दङ जोंनि बिटिआरआव दखल खालामनानै थानाय, गोबां ट्राइबेल नङै सुबुंफोरबो दङ। दा बिसोरखौहाय इभिकसन खालामा जोंनि सरकारा, इभिकसन खालामा। सिगां जों मोनसे नटिस मोनदोंमोन, कर्टआसो जे नटिस हरनाय, बे कर्टआहाय जे बिटिआर गभर्नमेन्टनो, बिटिआर सरकारनो नटिस हरनाय, थाबैनो बेखौ बिटिआर सरकारा इभिकसन खालामनांगौ, आइलिगेल इनक्रचमेन्ट, नङा होमबा। बिटिआरआव थानाय जे बे दखल जे हाबफैनायफोरखौ थाबैनो इभिकसन खालामनांगौ। दा बेफोर सिगां कर्टनिफ्रायसो नटिस फैदोंमोन, बाट जोंनि बिटिआर सरकारा बे हाबाखौ मावाखै। दा नुनो मोनगासिनो, जोंनि ट्राइबेल मानसि, जोंनि बर' हारिनि मानसिफोरखौसो बांसिन इभिकसन खालामनाय, जेरावखि जाया। दाख्लैबो कार्बि आंलंआव जालांबाय, जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरखौल', जोंनि बर'खौल' दा जेंनायाव गोग्लैनाय दा नुबाय थानोसै नोंथांमोन। दा मा बुंनो, जोंनि बर' हारिनि समाज फोसाबगिरि, दैदेनगिरि बिथांमोना दा बिनि सायाव मा बुङो, गोदान आपडेट, बिनि सायाव मा राहा लायो, गोदान आपडेट फैगोन आरोखि नोंथांमोन। दा नोंथांमोनाहाय नैबे बर' बिमानि जे बिखुङावहाय जे लावथिनि जे दाग नांनाय, बुजानाय, जे फरेस्टनि सान्थ्रि हान्जाफोरजों बुजानाय, जोंनि बर' बिमाखौ जे आखाय होनाय, हिन्जाव माहारिखौ आखाय होनाय, दा नोंथांमोना बर' बिमानि बुजानाय भिडिअ'खौ एसे नायदो आरोखि। आरो नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहर, नोंथांमोन सैथो बाथ्राखौ फोरमायहर। सिं जाना गालांजोब्बाय गासिबो। मबाइलबो बुख्रुबदों दा। थांगोन गान थांगोन खाथि थांगोन जों नायनांगोन ओमफ्राय फैसाजों नायनांगोन